हेलौ लोगोफोर आंनि गोदान भिडिअआवहाय बरायनाय जाबाय गासैखौबो। नोंसोरो मानो बुजिथाराब्रा आरो मिन्थिखायो नोंसोरो बेबायदि रिल्स भिडिअ बानायनानै नोंसोरो मानो बेबायदि गावखौनो गाव गाज्रि खालामनो नागिरो। बेबायदि भिडिअ दाखालाम, मानो होनोब्ला बयबो नायो आरो नोंसोरखौहाय बेबायदि खालामनायखौहाय आरो नोंसोरनि कमेन्टआव नुखागोन। मोजां हरो ना गाज्रि हरो। आरो नोंसोर बेबायदि भिडिअखौ खालामनो गोसोब्ला मोजां फेशननि गाननाय जोमनाय बर' दख'ना गान आरो मोजां रिल्स भिडिअ खालाम। दख'ना गानदों थिगैनो दं, नाथाय बेबायदि फैलानो नाङामोन आरोना। बेबायदि फैलानाया नोंसिना बिराद माने नोंसिनि अंगफोरखौहाय नुहां जालायनाय बेबायदि भिडिअ खालामनो नाङा। मानो होनोब्ला बिदि ससियेल मिडियाआव हगारबा बिराद बयबो माने नुखायो आरो गाज्रिबो होनगोन नोंसोरखौ। नोंसोरो बेबायदि खालामोब्ला नोंसिनि गथ' आरो बै फैबाय थानाय गोरलैफ्रा नोंसिनि बेबायदि गाननाय जोमनाय बेबायदि फैला फिसि गाननायखौहाय नुनानै माने मोजां मोननाय नङा आरो सोलोंगोन। बिसोरबो बेबायदि खालामनो नाङा अननानै।